बङालि खुसि होननाय बे गामि सोरगिदिं गुबुन हारिनि गामि नाथाय बेयाव दखरसे गामि दङ गोबाङानो मिथिया रङियानि बे खोलाहाय बे बङालि खुसि गामियाव आं गोदोनो लोगो मोनखानाय सासे फंबाय मोनसे समाव पुलिसनि इन्सपेक्टर जाहैदों बियो आरो रिटायार्ड जाबाय दा नाथाय रिटायार्ड जानानै बियो दिनै जाबादि बे लिरनानै खायसे सोरजिथाय सोरजिदों जोंनि थाखाय बिराद बाख्नायजाथाव बे ओनसोलाव गुबुन हारिनि जायफोर दङ बिसोरबो बाख्नायदों मानो होनबा बिनि लिरनाय जाय बिजाब बे बिजाबफोरा दिनै बर'आव बुंदों दाउ बिलो बेखौ असमियाव आरो बाहायदों हकियति बेनि उनाव दान मोनसेसो सिगांल' आरोबाव गांसे बिराद गोनांथि गोनां बिजाब दिहुनबाय सोरजिबावबाय बेनो जाबाय जोंहा बै बिदा फंबायनि राव बे बिजाबखौ बियो सोरजिबाय जेराव जोङो इंराजि बर' गासैबो मिनिंफोरखौ जों मोनलायनो हायो दिनै आरोबाव मोनबाय बरदेवता जायखौ आयं होनदों बर'आव बे बिजाबावबो गुबुन हारिनि राव असमिया बर' असमिया आरो इंराजि सोदोबजों थानाय माखासे मानि बाथ्रा रायज्लायनाय सोदोबफोर दङ बे जोबोद खामानि जागोन जायखौ जों लुबैदों दिनै गोरोबथिनि गेजेराव रावानो खामानि होयो जोंनि बर' रावखौ गुबुनाबो मिथिनो थाखाय मिथिया गुबुनाबो सोलोंनांगोन जोंनि राव थुनलाइया जुदि जोङो एकदम जौगामाननि जानो गोनांब्ला जोंल' मिथिब्ला जानाय नङा जोंनि रावखौ गुबुन गुबुन रावारियाबो मिथिनांगोन आरो बेनिनो बेबायदि लामाखौ लानानै दिनै बर'खौ जोबोद गुरैयैनो त्रिपुराया मिथिनाय बर'खौ जोबोरैनो मोजां थाबैनो मिथिनो हानाय असमिया राव बेबादि नोजोरजों लाना बे सोरजिनाय बे बिजाबनि थाखाय आं गावनो जोबोद गोजोनदों मानोना बेबादि खामानिया बियो जोंनि गेजेराव जोबोद मोजां जादों आरो बेखौ बिदि नाजादोंमोन आरो सासे पुलिस अफिसारा बियो गोबां खामानियाव बेस्थ' थायोमोन बिनि गेजेरावबो बेखौ नोजोर लाबाय थादोंमोन बियो खन्थाइ लिरनो बा त्रिपुरायाव थानानै त्रिपुरिनि बर'फोरनि सोदोबफोरखौ बुथुमनानै लाबोनानै बेबादि खामानिखौ जे मावबाय बियो जोबोद बाख्नायथावना आरो आं बुंदों बेखायनो बियो बे बिजाब गांथामनि जोहैनो दिनै बे ओनसोलाव थानाय गुबुन रावारिनि मानसिफोरखौबो दिनै मेगन फिदिंदों जोबोद मोजां खामानि मावदों गुबुन हारिनि गेदेमाफोराबो फैनानै फनि बसुमतारिया असमिया रावनिबो सोदोबखौ लिरदों त्रिपुरिखौ बर'निखौ लिरदों बे गासैखौबो लिरनायखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो आङो ओंखायनो इयुन जोलैखौ आसा थियो जों माखासे माने खामानि मावनाय दांनायनि गेजेरजोंनो जों सम मोनब्लानो माखौबा लिरलांनानै जोङो जुदि बेखौ लाखिनो हायोब्ला आरो बेखौ जुदि बिजाब महराव फोसावनायनि जोङो राहाखौ लायोब्ला बयनिख्रुइ साबसिन हामसिन जागोन जोङो जोबोद गोसो गुदुं मानो होनोब्ला आं 1995 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइहालागै अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीयाव माखासे मानि लाइमोनफोरखौ लिंहरदोंमोन बिसोरखौ खन्थाइ आवरायहोनाय बा खन्थाइखौ बोरै आवरायनो खन्थाइ फरायनाय आरो आवरायनाय एसे आलादा जायखौ जोङो बे रिसाइटेसन खालामनाय बुङो ओरैनो फरायबाथ' ओरैनो रिडिं खालामबानो जायो नङा होमबा बेखौ अल इन्डिया रेडिअ मानसिया खोनासंथावना जानाय बायदि बोरै आवरायलायगोन बेफोरखौ जोङो बिदा फंबाय बायदि जों थालायनानै फोरोंनानै बेबायदिखौ खालामनो हादों आरो बिदिनो गोबां जायफोरा दिनै साहित्य जुब साहित्य बान्थाफोरखौ मोननो हादों गासैखौबो आं मिथिजोबनाय मोनजोबनाय आं मानो होनदों जेसेबां साहित्य एकाडेमि बान्था मोनबोदोंमोन बिथांमोनखौ आङो मोगा मोगि लानो मोनबोजोबदों दाथ' गैलिया आङो नाथाय मोगा मोगि लानो मोनबोजोबदोंमोन आरो बेबायदि लाइमोनफोरखौ आङो बिदि खाबुखौ मोनदोंमोन आरो दायो बिराद आगोलनिख्रुइ गोसो गुदुंसिन मानो होनब्ला बर' रावा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि जे बिटिसिनि एकर्ड जादोंमोन बे एकर्ड जानायनि उनावनो संबिजितआव जोंनि बर' रावा 9थि फारियाव
थिसनजादों आरो बर' रावा दायो फारियाव थिसननायनि लोगो लोगो जोङो उनखै नायनो गोनां जायाखै दा जोंनियाव लिरगिरि नांगोन स्टेन्डार्ड लिरनाय बिदां नांसिगोन माखासे माने थुनलाइ स्टेन्डार्ड थुनलाइ सोरजिनांगोन होमब्लासो जोङो आरोबाव जोंनि बर' रावनि थुनलाइखौ जों जौगामानि जादों होननानै बुहुमाव मिथिहोनो हागोन जोंनि रावनि बेबायदि जुदि डिक्सनारिफ्रा जुदि गुबुन हारिनि सोदोबफोरजों जोङो रुजुथायनाय थायोब्ला बेफोरखौ बिसोर फरायनानै बर'आव मा बुंदों बेखौ मिथिनो हागोन दा बेखौ जोङो दिनैनि लाइमोनफोरखौ बेखायनो थुलुंगा होलांबाय थानांगौ जेसेबां आवगायलांगोन गोबां जोंनिया माने लाइमोनफोर दङ रांखान्थि बिथिङाव गोबां नोरजिया नङा होमबा गोबाङानो रां रुफानिबो प्रब्लेमाव थायो बैफोरखौ आजिखालि जोंहा रां गोनां मानसिबो ओंखारजोब्बाय बर'फोरनि गेजेराव बेफोरो गुबुन गुबुन खामानियाव बेफोरखौ ओरैनो हगार हरनायनिख्रुइ सोरबा लाइमोना जुदि बिजाब लिरनो लुबैदोंब्ला दिहुननो लुबैदोंबा बिसोरखौ बेफोरखौ एसे अनसुंथाइ होनानै बिजाबफोरखौ दिहुनना होनायनि लामाखौ लानो थाखाय आङो दिनैनि गोरों गोराफोरखौ आं खावलायनो सानो फनिधर बसुमतारी माने आजिरा मोननायनि उनाव खायसेयाथ' आजिरा मोनबाथाय गोसोफोरा बायो जेबो मावनांगौ गैलिया होनना साननानै लायो बे बैसोआव मा हाबा मावनो नाथाय बिथाङा रिटायार्ड मोननायनि उनावबो गोसो बाया माने जा मोनसे जोबोद मोजां अराय जोर थारैनो बिराद गोजोननाय मोनदों बे जाबाय माने सासे स्पिरिटेड गोसो गुदुं आरो गासैबो मानसि बेफोरबायदि हाया आं दहायनो बुंदों रिटायार्ड जाबानोखि जिउआ जोबबाय होनना भाबिना लायो नाथाय बिथाङा बे हाबाखौ मावनानै जोंनि हारिनि लोगोसे गुबुन जेरैबायदि कक बर' आरोबाव बेबायदिनो असमिया हारिनि जिथु मानसिफोरनोबो जोंनि राव आरो जोंनि थुनलाइखौ मोनथिनाय मोनसे खाबुखौ होदों आरो बियो थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो बिथांनि बे खामानिया माने अरायबो जोरसा जाबाय आरो मोनसे खोथाखौबो थारैनो बुंनो गोनां जे रिटायार्ड जानायनि उनाव बहुत मानसिया बेबायदिनो न' बां बारायनायनि धान्दायाव थायो न' बां बारायना माने हाबा हुखा गथ' गथायनो खालामना होनानै माने मोनसे बैराग्य भाबानो जेबो मावनो गैला भाबिना थायो दा बे न' बांनिबो बारा सिन्था खालामाखै माने दुलाराय सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय जा खामानि मावो बिनि थाखाय आं साबायखर बे आयं जिथु बिजाबखौ बेखावबाय बेवहायथ' सोदोबनि आरो बेवहाय असमिया रावनिबो थाबाय बर'बो थाबाय इंराजिबो थाबाय दा बै हिसाबै बे मोनसे बे हारिफोरनि गेजेराव असमिया बर' बा इंलिस गोरों मानसिफोरनि गेजेराव मोनसे इउनिटिखौ लाना फैगोन बा इउनिटि लाबोनाय हेफाजाब होगोन आरो बिसेस भाबे जायफोर फरायसाफोरा बेवहाय फैगोन असमियाखौ मिथिगोन इंराजिखौ मिथिलांगोन এটা গুলিতে মানে তিনটা শিকার করে যায় তাই बे बिजाबखौ फरायसाफोरनि थाखाय मोजां मोनबाय बिथांमोना बेखौ फरायनानै गावबा गावनि माने रोंगौथि आरो गियानखौ बांहोनो आरो नैबेखौथ' नांखाबावनो फरायसाफोरखौ खावलायगोन जे स्टाडि कालचारखौ जाहाथे माने बांहोयो मानोना आथिखालाव फरायसाफोरनि स्टाडि कालचार खमायाखै माने मबाइल कालचार मबाइलाव खालि इनफरमेसन मोनो गियानखौ मोना बे गियानखौ बांनो लुबैदोंब्ला जिथु गियानानो गोहो बिजाबफोरनि हुदाखौ खालामखानांगोन आरो बे फनिधर बसुमतारी बिजाबा मानसिफोरनि गियानखौ बांहोनायाव मोनसे गोख्रों जियानो जाथों स्टुडेन्टसफोरा जोंनि उन जोलै स्टुडेन्टसफोरा छात्रफोरा बा रोंनो लुबैनाय लाइमोनफोरा जाहाथे बाराद्राय सोलोंनो हागौ बेखौ साननानैनो आं बे लेखाखौ लिरनाय जादों आं गोदोनिफ्रायबो आं गामियाव फैब्लानो साख्रिनि संक्रान्तिनि बाहेरायाव थादोंब्लाबो आं गामियाव फैनानै आं गथ'फोरखौ बुथुमनानै आं फोरोङोमोन आं फोरोंनायाव हयथ' समनि आंखाल बा गथ'फोरनि समनि आंखाल बा सोरबा बिगोमानि साननो रोङैनि आंखाल साननो रोंनायनि आंखाल
बेफोरनि थाखाय आं मोगा मोगि आं बिसोरखौ फोरोंनो हायाखिसै फोरोंनो हायाब्लाबो आं मोनसे गोसोआव दंखायोमोन जे आङो बे बिजाबखौ मोगा मोगि फोरोंनो हायाब्लाबो आं लिरनानैबाबो आं फोरोंगोन होननानै आं मोनसे मिजिंथि दंमोन ओंखायनो आं बे लेखाखौ लिरनानै दिहुनदों बे लेखानि नामखौ आं आयं होनाय जादों आयंआ जादों मा आयंआ गामिनि बा सोरबा न'खरनि सासे मुरब्बि बिगोमा गाहाय मानसि बायदि बे गाहाय मानसिफ्रा उन्दैफोरखौ बा उन जोलैफोरखौ फोरोङाबा सोर फोरोंगोन बिदि साननानै आङो बे लेखाखौ रायजोनो होनाय जादों दालागै आङो आंनि गिबि बिजाबा जादों दाउ बिलोगो हकियति बर' आरो असमियानि 101ता आंनि माबा दङ खन्थाइ मेथाइ बेखौ दिहुनबाय बेनिफ्राय आं आसलते सानसेयावनो आं लिरनाय नङा आं बहुद दिननिफ्राय बुथुमना लानाय बेनि उनाव आं कक बरक आरो बर' लेंगुवेजनि सायाव साननानै आं बिदाब बायदि राव होननाय गांसे लेखा दिहुनबावबाय आरो दा बिनि उनावबो नै लेखाखौ आङो माने लिरथुमना लानाया दिनै नायबोलियाव 15-16 बोसोर सिगांनिफ्राय आङो माने प्रिपेयार खालामबोदों बेखौनो आं दिनै बे लेखा महरै साफायनानै दिहुनदों एसे नायदों आं दा फिजिकेलिबो एसे आं हियारिं माबा भुगिनानै दङ आं बेनि उनाव एसे ट्रिटमेन्टआव माबागोन बेनिफ्राय जुदि मेलेमा थैयोबा आंनि लिरनाय गोहोआ आं थाबाय थायोब्ला आं निस्सय आं नाजाफिनगोन जिहेतु नोंथांनि जिहेतु बिजाब बेयाव दिनै आं गाहाय बेखेवगिरि हिसाबै आं गोदोनि जोंनि आबसुनि एक्स प्रेसिडेन्ट बिथां गंगाधर रमसियारि लोगोसे बिथाङा सासे लिरगिरिबो आरो बिथां के.बि. देवलखुसि हायार सेकेन्डारि साबजेक्ट टिचार बिनन्द स्वर्गियारि आरो बिथां आबसुनि एक्स प्रेसिडेन्ट बिथां गंगाधर रमसियारि बिथांमोना बहाय उपस्थित दंमोन